खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 19 मे रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गावनि आंगोजों नांलायनाय गैयाजासे गोरोबलायनानै थानो हागोन, मोजां सान। बृष राशि। नोंथांनि लोगोनि गेजेराव मानिबा जाहोनाव गावस्रालायनो हागौ, दुखुनि सान जागोन। मिथुन राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, साजा मोननांनो गोसोआव गिखांनाय फैनो हागौ। कर्कट राशि। गोबावनिफ्रायनो नाजानायनि मोजां फिथाइखौ मोननो हागौ, रंजा खुसिनि सान जागोन। सिंह राशि। नोंथाङा गावनि बिफाजों माबा मोनसे जाहोननि थाखाय गोसा बाथ्रा बुंजानो हागौ, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांनो हागौ। कन्या राशि। नोंथांनि देहायाव जानाय बेमार आजारफ्रा गालांनो हागौ, सावस्रिखौ जोबोरैनो मोजां मोनगोन। तुला राशि। मावनो लानाय खामानिफ्रा जाफुंनाय नङा, खामानिफ्राव आद्रा जानानै थानो हागौ। वृश्चिक राशि। गावनि मोजां मोननायजों गोबावनि उनाव लोगो मोनलायनो हागौ, गोसोआ गोजोननाय मोनगोन। धनु राशि। गोजौ सोलोंथाइ लानानै ओनसोलाव मुं गोसारनो हागौ, बयजोंबो अनसायजागोन, मोजां सान। मकर राशि। धोरोमनि बेरेखायै हाबा मावफ्लांनो हागौ, साना जेथो गोनां जागोन। कुम्भ राशि। दावबायनो गोसो गैयाब्लाबो दावबायनांनो हागौ, देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोननो हागौ। मीन राशि। गावनि जाथिनि माबा मोनसे हाबायाव बाहागो मोनफानो हागौ, मोजां सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।